Oh my god. Oh no. 아유, 마우스를 빌래? 아유, 봄나마면 빌래? 아유, 막 봄베네 바지. 아유, 시방나 먹탕스를 빌래? 아유, 나 벌써 앞으로 동남아브라. 아유, मा जाबाय थायोब्रा बे गथ'आलाय उन्दुनाय मानसिया मा गोब्रामलाबायबाय थायो फालाय मा बम बेरलाबायनांगौ जाखो न' सिङावलाय जाम्बा जाम्बालाय सोरबा टेररिस्ट आतंकबादि फैनाय बायदिलाय बबाव मा बम बेरनांगौ जाखो थांनि रं बे गथ'आ मा जामारदो साला मा दावराव उन्दुनाय मानसिया ओइ बाबा मा जादों नोंलाय माबालै बाबा बम बेरनाय बायदि मोनदों आङो बे कम्बल सिङाव उन्दुबाय थानाय समावनो एकदम बम बायदि दामाखा जाना होजोबो बाबा मामोनथाय आं बुजिना मोनासै Oh my god. सिमांसिना मासोमोनथाय बाबा हमनोनो हायासै आङो बाबा आसल बमानो बियो आसल बमानो कमन सेन्स गैया नामा नोङो बेटा दाबो कमन सेन्स गैया बे नोंनि बे न' सिङावलाय मा बम बेरलाबायनांगौ जाखो गोदाव सोरावलाय आसल बमानो बियो आसल बमानो सानफ्रोमबो जादों उन्दुदों जेबोथ' माने लरसर गैला जेरावबोथ' मर्निं वाकिं होननायबो गैला जेरावबोथ' रानिं होननायबो गैला देहाखौ माबायदि लाखिनांगौ बेनिबोथ' गियान गैला नोंनाव मिथिखा गथ' जुदि नोङो बेफोरबायदि जुदि उन्दु थाबाय थायोब्लाना मा बम बेलाय हाखर सिङावबो थांनो हागौ मिथिबाय मिथिना लाखा आंनि दासो नाय आंनि बडिफोरखौ नाय दाबो आंनि बडिफोरखौ नाय नै दाबो दासो मर्निं वाकिं खालामनानै नोमफाया साहा कापसे लोंबावदोसोमोन बेनिफ्रायसो नोंखौ मा जादों होननानै फैदों आङो बाबा आंखौबो गाबोननिफ्राय आर्लि इन दा मर्निं फोजाग्रा जादोंलै नों बाबा आंबो नोंजों लोगोसे मर्निं वाकिं बानायफासिगोन बाबा नोंहा मालाय आर्मिनिफ्राय रिटायारमेन्ट जाना फैनायखाय दाबो बे हेबिटआ दं बाबा आंखौ फोजादो बाबा गाबोन वान टाइमल' फोजानो हागोन आं बेटा वान टाइमल' नेक्स्ट दिन नों गावनो गाव सिखारनो नाजानांगोन बाथ्राखौ बुजिदों नोङो बियो बाबा मा बाथ्रा गावसो गावखौ मिथिगौ बेटा गावसो गावखौ फोसाबनो हायो मिथिबाय बिमा बिफायालाय मा मोनसे गाइडमेन बायदिसो बै गेदेर गोलावफोरा मिथिं दावथिङाव एडभाइस होयोना बेबोथ' मोनसे गाइडलाइन बायदिसो मावनांगौआ गावसो बेटा गावसो गोसोआव ला जेब्लायबो